आं मोजां चंद्र कुमार जमातिया बाबा गरियानि मुंतै समाय ताङै साजागो आं भारत एलेमबागनि बिसिंतै खाजाक केरंनो पुइतो कुबै तै खरक बमै साजागो आं भारतनि हान कप्लाय तै कथालाय मुंनो नायकलै तंनाय आं त्रिपुरा ट्राइबल एरियास ऑटोनोमस डिस्ट्रिक्ट काउंसिल नि चारिफां आदंनि सामुंनो जत्तनि बागैनो तांनाय भारतनि एलेमबाग तै केरंनि बिसिंतै किरिमाकरै खालायै एबा बाक्सानो साजागमा एबा साजागिया खालाय एबा केब खरकसा बाय गदालै एबा फैजागै सामों तांग्लाक आनि थानि याफारजाक हांकर ककसाबनि चारिफां आदंनि बरजानो नांयागै केबनि बखाक फुनुगै एबा फैजागै सामों तांग्लाक जतनो खुलुमखा हामबाय आं नों जे निनि जे कन्स्टिट्यूशन कग्रु माने नों तो ताबो एम मान खसार बमहाय निनो फार्स्ट निनि सामुं तांजागनाय बमहाय दिगनो थाङै नों पयलास कां ताङै निनि आमचाया सार आंथ' त्रिपुरा प्रशासनाव प्राय 35 বছর চাকরি खालायगोन जनसाधारणनि बा चिनि बर'नि चिनि दावहानो अनेक चुबाखाजा मानसि चुबाखा दाबो रिटायारमेन्ट थांमानि फराय चिनि बर'नो ताबो फानो आं चुबानानि मुसुक दंफां आंनि बाङै महाराजानि याक्रमै आं पार्टियाव जयन खालायगोन मनिपुराय चिनि हाबग्रा महाराजानो गत एडिस इलेक्शनाव बाचारि मनिपुराय बरक रक जत चिनि बरक दफानि प्रसारक जत आनो भोट रक पास खालायगोन बरनि जे आशा आकांक्षा दंमोन बरनि जे मानथाय माना मुसुक दंमोन बनो जों एडिसि गो जों जत मिलिगो एक्जिक्यूटिव कमिटि आरो सीएम दंनाय ईएमस दंनाय लोगोसे चिनि हाबग्रा दंनाय ते आरो निगो एडवाइजरी एंड एडमिनिस्ट्रेटिव रिफॉर्म्स कमिटी दंनाय बरनो जत बायका सालायै ते महाराजा साखा जे ताबोनि जे एडिसि प्रशासन अमहकाय चिनि हदा चिनि दफा नि बरफ रकबाय चिनि दफानि जरा हदा अकरा सरक बरबाय सालायै तो मान नां जतनि से नांखुमानि मान नांखौ बनो सालायै चिनि बरफ दफानि जा मुसुक मानि बनो जों पुरन खालायनायनि बा जों চেষ্টা खालायनाय ताछाड़ा जों ताबो आपातत एडिसि प्रशासन থেকে বিশেষ खालायै शिक्षा तमाने हमला हानि परायत बरफ मनुष्य ह्यूमन रिसोर्सेस दं ह्यूमन रिसोर्सेस डेवलपमेंट खालायनायनि प्रश्न ताबो 1133टा स्कुल दं प्राय 50,000 ছাত্র ছাত্রী दं बरनो क्वालिटी एडुकेशन लानानै बाङै जों जत लुकुरक बाय हदारक बाय सालायै जा नांमाने जों व्यवस्था खालायनाय हमदायके जों वान सबै दं जों समाय तांजा ते चिनि बरक एलाकागो जे रास्ता घाट दंमानि बनिफ्राय दैमुजांनायनि व्यवस्था ते स्वास्थ्यनि परिसेबा प्रतिरनो गाहाम खालायनायनि बागै जों जातियावनाय बिसेस खालाय एडुकेशन सेक्टर जों क्वालिटी एडुकेशन एनसुर खालायनायनि बागै जों साखारनाय हामबाय